खुलुमबाय सनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बराबावबाय सोरबा मा जेव जेव भगबान महर लानो सोनाबा दामुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबोर नायलांबानो जाबाय आं हानायमानि देखायनो सेस्था खालामगोन आरोना ओमफ्राय नै बे जोंनि हरनि 1 था 1:30 हालोदसो आरोना दिनै आं इन्ट्रेस्टिं खालामनो हागोन होननानै आं बुंनो हाथ'ला सनाफोर ओमफ्राय बिमानाबोथ' सिङा जा डेन्जारखासो ओरैबायदि साबाय आरोना 45 मिनिटसो बामनानै लानायाबो साधारन नङाना माने बिराद लोमजादों आरोना आंनि फिसाजोआ हरावनो जारलासो जागोन आरोना ओमफ्राय नै बिदाखौ एसे उन्दुनो होबाय आङो बेबो बिसिबां मेगन मोदै खालामखाबाय थानो आरोना बिमा फिसा थाम्फैयाबो अयथासार मा सनामा जोंनो हेल' बाबा लायलायाखैनो दैनो हरावनो जोंनि हालोद आरोना बिदायाबो ओमफ्राय बिनानावनि मोदोम दुंनायजोंनो नै अबावबासो थाहैलायलांबाय सिङाव फैदो आबा थाम्फै अरो आगैना मोदोमा गुदुंथार होननानै आरोना हरावहाय दैसो सेबनानै होबाय थादों आरोना आङो मुलिबो जाहोदोंमोन नै बिलिफाङावहाय पेरासिटामल दंखायोमोन नालाय हराव एकदम दुंखावनानै थाबावदों मानसिया ओमफ्राय उन्दुनायानो गैया दाबो आथिंफ्रा गुदुं फै सना दसेनो मोजां दसेनो गाज्रि मा सना आइदि होनदों आंनि फिसायानो आइदि होनदों उल्थां फाल्थां उन्दुनानै दं ओमफ्राय जारलाहाय सनाफोर जारला उन्दुनाय गैया आंहा दिनै बोथोराबो जि गरम ना ओमफ्राय माबायानो मा होनो बिसिनायानो सिजोबो आरोना बिदायाबो जि गरमो ना फेनखौनो बन्द' खालामनो हायो ना मानो हायो मोदोमाबो गुदुं ओमफ्राय गथ' मानसिना जिखौबो दै होबाय जि होबाय थानोबो बोरैबा मोनलायलांबाय आं दै होबाय थानोबो गिलायलांबाय आङो सुहाबजानो गिबा दा बेलेन्स आंबो मोजाङै होनो रोङाबा साननानै आरो मा होनो दसेनो खाफाल गुदुं जाबाथाय जिखौ मोजाङै सेबै होबाय आङो ओमफ्राय सिखारनायबाथ' लाखाया जिखौ फिउसो गारहरखायो बोखारनानै बे उन्दुलांनायावनो एसे होनायानोसै आरो मुलिखौ मैया बिलिफाङाव जाहोदोंमोन बिलिफाङाव एसे दुंज्रोदखादोंमोन नालाय मा गुदुं मोनखोबाल होननानैहाय बिदाखौबो दांलायनाय होलायनानै आङो माबाबाय जाहोबाय बेहाबो गुदुंथ' होननानै बिखुंफ्राबो एसे गुदुं ओमफ्राय जानानै एसे सुग्लायबायबोमोन आराम उन्दुबायमोन हर गेजेराव नै दा मा जाखो 1था जाबायगोन माबाबाय गुदुं जाफिनलायबाय नाथा खुनुरुखुम फुनानै दैखौ होबाय आङो नै दा एसे जाहोबावनोसै र' जुदि माबाथाराबा सुग्लायथाराबा ओजों आंहा उन्दुनो ओंखारनाया जाला मेगना थांलायबाय सनाफोर जोंना दिनैनि हरसेया बिदिनो जालायजाखायनो बाजानसो जालायबाय नै दसे उन्दुबाय बयबो आरो खेलें खेसें थाबाय आरो थासोमबाय थानो हाला आं बिसिनियाव रुम सिङावनो थानो हाला मोनबाय आं गेस जानाय बायदि मोनजोब्बाय ओंखायनो बाजानो होनबाय गावनो बाबाय आं एसे 6टा बारबायानो मा दसेनो लेब रायलायगोन ओमफ्राय लोमजानायाबो बाजानाय लोगो सेन्देल गाननो होनलायो नै सेन्देलखौबो गानलायो दिनै एसे दोमैगोन नामाथाय ना फुंखायसो बेबायदि हमनो हाला नोंहा ओमफ्राय बेरे फुंजानि मा थाइजौ बुथुमलायखो दे ला आयंआ होनखादों जाय जानो बेयो खननानै लां होननानै मोजां एसे टाइटखौ लाबो बिराद थाइजौआलाय बिराद दङ आब'मोन होननानै ओमफ्राय जै गाहायाव गोलैबाय गावब्राजोबैनो जि रोसिखा न'नियानो दाख्लैसो जोबदों नालाय मैयासो जाखादों जों आब'मोननिखौ दाख्लै आमथिसुवानिफ्राय फैदो थ' जायो दे दा लेमनानै होगोन आं थां थ' आया जेबो नङा लां जायो बेहा थाइजौखौ जा दा लेमगोन आं दायो दा फुङाव लेमा बेहाथ' जाखायाबो थाइजौ खान्थाल जानानै जादोंसो होनगोन जाया थाइजौखौनो जाया लायो एसे खुगायाव सोयो फिउसो गारहरदो
हराव ओमफ्राय जि दै बियै बे लोंबाय आरोना गथ'आ उनथाबाथाय गारामा रानथारनाय बायदि मोनदों नामाथाय खेंखायबायनानै दाबो नै दै लोंनो होनबावबाय दै लोंदो मा लोंदो हारसिंसो लोङो बियो हो लोंनो हो हरावबो दै लोंनो खेंखायसैलाय दै लोंनो होनसैलाय ब्रास खालाम जाबा नोंहा गैया मेगन मोदै दायो उन्दुदो जारलासो फिसालाया स्कुल दङ ना सुजि एसे एवनोसै आङो जायो खोमा उन्दैयाबो आरोना बिफानोबो नै दा फुङावसो खिथाहरदों आं हराव एसेबो खिथाहराखै आङो हराव बिसोरबो बिराद खस्थ' आलदा जायगायावसो थांदों नालाय आं बिदि होनहरासै आरोना हारसिंनो हजम ओमफ्राय नैबे मुलिखौ जाहोदों आरोना आङो पेरासिटामल सोरखारि मुलिया बिराद मोजां बेखौनो हामबाय थादोंमोन ओमफ्राय बिदिनो दुंलाय सुलाय जाखायो नो माथो जाहोनोसै दा जाहोबावनोसै आं फुङाव आरोना सुजि एवनानै लागोनसै सोनाफोर कुल मिलाखै आंना उन्दुनाया 2 घन्टासोबो जादोंना जायाखैथाय जेबो नङाना बिमाफोरा बिदिनो जाखायो हामबाथाय उन्दुफिनसैलाय पेटाफुटनो ओंखारानो दिनै एसे दिदोम नुदों माथो बोथोरखौ गोथांनो माबा थान्दा बार माबानाय नङा नामा दिनै एथबां गरम जानाय नङा नामाथाय सोरांनायजोंसो गोसोखौ एसे स्रां मोनफानाय बायदि मोनबाय आङो माबा उन्दैफोर लोमजाबाथाय हराव बिराद बोरैबा जायो आंनाबो खर'आ बिगिनि मोनफानाय बायदि गाबनो ना रागा जोंनो जालाबायोलै हारसिंनो टेनसन जालाबायो ओमफ्राय मालासो सोरांगोन सानखानायमोन आङो सोरांनानैसो नै एसे गोसोखौ मोजां मोनबाय बिराद अखा हामारबाय नै फुङावनो मैया दाख्लैनि गरमा दिनै बयबो एसे सान्थि मोनबाय जानांगौ अखा हानानैथ' गोसो गोरबोखौ थाजिम मोनबाय नाथाय टेनसना आंना बेसो थाखानाय मुलिजों हामाबाथ' आंहा बाहेरायाव थांनांगोन अखा हाबाथाय बिराद मुस्किल मोनो आङो बेखौ लानो गारि मटर रिक्सानिबो टेनसन फारसेथिं मोजांबा फारसेथिं गाज्रि आरोना न'आव थानाय मुलिजोंनो हामथोंसै भगबाना आंनि फिसाखौ बोर होथोंसै आरोना सनाफोर बयबो मिथिखागौ ना फिसानि लोमजाबाथाय बिमानि टेनसना मा रोखोमनि जायो हालोदा मा रोखोमनि जायो बेबो आरो गरम बोथोरबाव दा बुंसै आरो आयै ओमफ्राय आरो देखायबावबाथ' नोंथांमोना गाबनोसो ओंखारगौमोन आरोना आङो गेजेर ससेनिफ्रायसो भिडिअखौ लानाय जादों लोमजाफुनायावथ' बहा भिडिअखौ गोसोखांबावनो उनाव खालाव खासावबाय ओरैबो जाया ओमफ्राय ओंखायनो एसे भिडिअखौ लानाय जादों आरोना आं हर ना गुनायावनो गाज्रि मोनदों आंहा मा फिसाजोआ लोमजादों फारसेथिं भिडिअ लादों होननानै आरोना आं जास्ट आंनि मोनानि हालोद फिसाफ्रा लोमजाबा बिमाफ्रा मा रोखोमनि जायो आंनि थाखाय मा रोखोमनि जादोंमोन आं बेखौ शेयार खालामबाय आरोना बयबोथ' मिथिखायो मिथिनायालाय ओमफ्राय मा होनो खाफालाव दै दासोमना होनाय समावथ' दा बुंसै जिखौ गाव आन्दाजमोनबा फिउ फाव गारहरदो बिदाजों आंजों ना मिनिनो ना रागा जोंनो जादों आरोना हरावनो ओमफ्राय गुदुं जाबाथाय होआबाबो जाया होनानै होनसैलाय बिदि ओमफ्राय दसे उनाव एसे सुग्लायलायबाय दसे उन्दुलायबाय आरो नै बे भिडिअ खालामनाया 1:30 जाबायमोन बेयाव खालामनाय जादों आरोना आङो ओमफ्राय नायदो जोंनि मुलि लोंनो नागिरनाय रेडि जानायखौ नाथारनो गाव हारसिं लोंगोन होननाय बायदि गाव लाग्रोलायगोन बियो सफाखौ आरोना मिनि सुरुफ्रा खालामलायगोन आरो बियो ओमफ्राय दसे उनाव नांला सोआ आरो बियो आंखौसो उल्था सुरुबनो थिनबाय थागोन ओमफ्राय आंहासो ओमफ्राय लोंनायनि एक्टिं खालामबाय थानांगौ नै हाया थेवबाबो गावखौ हाया आङो ओरैबायदि बोरैबा मोनो नामाथाय लोंनो मुलियाबो बोरैबाथारना जबरदस्ति हमख्रबनानैसो ओमफ्राय हारसिंबो हाबावासो बिदायाबो हमनांगौ जेने थेने आरोना थगाय थसिनो ओमफ्राय माबा मोजां समावसो लोंनो बिलाबायो लोंगोनबो आंहासो हाथिउ मोनलायबाय बहायदोंबाबो जेबो लाब गैया आरोना आं थाफायाबाथाय जाखाया दसेनो नायफिनदो माबा खुसुर खासार खालामबाय थागोन बेबादिनो ओमफ्य सुजि एवदों आङो ओमफ्राय फिसाजोखौ बेयाव लाफानांगौ जाहैबाय आरोना आङो बेयावसो जिरायनोनो दाबैया बोरो होनबावबायसो खामफ्लायबो नांबावगौ नै ओमफ्राय सुजि लाल साहा जाखांनानै जों नै बिदाखौ स्कुलाव दोनहैनानै ओंखारबाय आरोना बे गुलदुमा जायदुमायैनो ओमफ्राय बेस्रा फिसाजोआबो मुलि जानानै एसे मोजां मोनदोंसो नामाथाय सुजिखौ जि मोजां आदा खुरै सिब जागारबाय आरोना जि गोसोखौ मोजां मोनलायथारबाय आङो ओमफ्राय अखाजों स्कुटियाबो नै सिदा सेस्लायजानानै सिजोबनानै थाबाय आंना सेस दोननानै फैबाय दोनलांजानायबो नङामोन थाबायगौमोनबो बेस्रा एकदम ओंखारहां जानायावनो आंहा जा इमारजेन्सि फायखानायाव थांनांबायना बाबा आंखौ दसे नायथ'दो नांगौबा आं दा दोनलांसै होननानैनो
दोनलांनांबाय आरोना मानो होनबा दा आरो बिदा थांबाथाय आंहा चान्सआनो गैलाना ओंखायनो ओमफ्राय अखाया फिसा गोरलै दंमोन आरोना नोंमारगौ ओंखारनानै ओमफ्राय फिसाजाबो एसे मिनिबोबाय बैहाय सोरबा सोरबा दावनायजों स्रांबो मोन्दों आरोना अखा गैयाबाथ' एसे थाबावगौसोमोन आङो होंगो दोंगो मानसिफोरजों आरोना अखाखौबो जाव जाव हाजानो गिबाय आङो बेनिफ्राय सोनाबफोर भिडिअखौबो आं माथो गोलाव खालामबावनो जोंनालाय बिदिनोसै बिमा जोलैफोर नालाय ओमफ्राय साननो नांला आरोना माबेखौनो देखायलाबायखो होननानै आं शेयार खालामनाय जाबाय नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनो होनलायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय सोरबाफोर गोदाबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो आरोना जों बिमा फिसा थानोसै लाद्रा फाद्रा